फैसा नागिरनो नै फैसा नागिरनो सासे आरो सासे आमाइ न'आ फैसा नागिरदों नै फैसा नागिरदों आमाइ न'आ फैसा नागिरदों नैबो सासे फैसा नागिरदों औ मेथाइ फैसा सोरनिबा मबाइल गनाय हरबांगौ आंहा ओइ आदा दिथा नै फैसा मोनदों आरो नै आदा दिथाया फैसा नागिरगासिनो ओइ देहा सोरबा अमा बेदर लानाया थालांजोब्बाय नायलाय सिनै माया अमा बेदर न'आव संजानो लानाया थालांजोब्बाय नै आदा दिथाया मा मोनदों लादो न'आव लोंनो न' दै गैयाना नोंस्रा प्लास्टिकल'सो बेदर गैया प्लास्टिकल'सो मा मोनामदों नै फैसा नागिरग्रा सानैया नै आयौ बेसेबां होद बेहाय सोरबा दै लोंबा लोंनो नै आमाय ओइ फैला ओरै फैला सिखाफोर नायनो फाग्लानि आखाया ओइ जोंहा थांनो जायगा गैला